गुड मर्निं लोगोफोर, आंनि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दिनै आं मोननैसो टपिक लानानै फैदों। बे टपिकनि सायाव आङो माने एसे फोरमायनो सानदों आरो थारमाने मोनसेया जाहैबाय आंखौ दाखालि आं बासुगाव थांबा थारमाने सासे हारसाया बासुगाव बेलासपुर बासुगाव बारनानै खोलाजों आरो सासेबो बर' गैया बे जायगायाव, गासिबो हारसाजोब आरो बेवहाय आङो फाइनान्सनि खामानि मावो नालाय दा ओरैनो एल&टि लनाव एल&टि अफिसनिफ्राय थारमाने बेवहाय आङो फैसा माने लायनो थांदोंमोन आरो बेनाव। दा बेवहाय थांनायाव आंखौ गावसिनि न'आव सहैनाय लोगो लोगो गावनि हिनजावखौसो गोसोथोयो, गावनि हिनजावखौसो गाज्रि खामानि मावनो फैदों होननानै आंखौ फानदायदों आरो बे हारसाया। दाना बिदि फानदायनानै आंखौ गावसिनि लोगोफोरखौ लेंहरबावबायसो बियो, माने आंखौ बुथारहोनो आरो। दाना आंखौ बुथारनोबो नागिरबाय, दिनैनिफ्राय दिनै नों गलांला जोंनि आखाइनिफ्राय जाबाय, आंखौ बबाव बारग'बावनो नोंलाय जालायखाबाय आंखौ। दाना बिदिनो आङो गावसोरजों लोगो जानाय बायदि रायज्लायफ्लाबाय आं, गावसोर जेखौ होनो बेखौनो औ औ होनबाय आरो आं। दाना बिसोरथ' आंखौ लागायखासिगौमोन, लागायनाया बिदिनो स्रोद गावसोरजों गावसोर रायलायबाय थानाय समावनो एसे स्रोद माबानानै खारखोमाबोबाय आरो आङो। ओमफ्राय आरो उनाव आंखौ नागिरबावदोंमोन आरो माने बुथारखासिगौमोन, थारमाने बिनि सायावनो आं बुंगोन आरो। थारमाने गुबुन जाथिया जोंनि बर' जायगायाव फैनानै बिराद सोरबा मिस्ट्रिनो सोरबा माबानो खामानि मावनानै जाफैयो, बांगाल, उराव, सावथाल, राभा बैफोरबायदि हारसाफ्रा। दा जोंनि जायगायाव फैनानै जोङो बिसोरखौ अनो मावनानै जाथों होननानै, जोङो माबा मोनसे खारननि थाखाय गावसिनियाव माबा मोनसे थांबा मारबा नांगौ समाव बिसोरो जोंखौ खेबसेयावनो मानो बेफोरबायदि जेन'बा बुथारनायनि प्लान लानांगौ आरो। होमबा जों रागा जोंनाय फैयोना फैया जेन'बा लोगोफोर? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आंनो फंनै फंथामसोबाबो, जाय जाय बिथांमोना आंनि इउटुबखौ नायदों। बिनिफ्राय आङो ससे बासुगावसिम फैनानै बिसोरनिफ्राय खारखोमाबोनानै खुनुरुखुम बारग'बोनानै अफिसाव फन हरबाय आं। अफिसाव फन हरनानै ओमफ्राय लाइनाव दा बेफोरनि सायावनो जोङो माने साननांगौ जानानै फैयो आरो गुबुन जाथिनि थाखायनो। दा ओंखायनो आं नोंथांमोनखौबो बुंनो सानो, मालाबाफोर नोंथांमोनहा अबेबाफोर थांबाय बायोबा आरोना, मालाबाबो हारसिं दाथां आरो गुबुन जाथिखौ माने मालाबाबो दा फोथाय आरो। जों गुबुन जाथिखौ एथ' अनो, गुबुन जाथिया जोंखौ मानो सैया? दा बेखौनो साननांगौ आरो। नों मालाब्लाबो गुबुन जाथिखौ दा फोथाय आरो गुबुन जाथिजों नों मालाबाबो लोगो दाजा लोगोफोर, आं बिनि सायाव बेखौ बुंबाय आरो। आरो मोनसे खोथाया जाहैबाय पार्टिखौ लानानै पार्टिखौ लानानै जों मानो गावजों गाव पाब्लिकफ्रा मानो दावराव दावसि जानांगौ जेन'बा? बे बाथ्राखौ आं बुङामोन लोगोफोर हो। थारमाने आंखौ बिपिएफआव आङो जयनिं जानायनि थाखाय आंखौ सानै साथामसो मानसिया बिराद दुखु मोन्दों आरो, बिराद ओरैबा ओरै ओरैबा ओरै बखिखोमाबाय थायो आरो। आरे नोंथाङा अबे पार्टियाव थायो था, नों इउपिपिएलआव थादों ना अबे पार्टियाव थादों, आरो आंबो बिपिएफआव थादों, जों बयबो पाब्लिकफ्रा जों मावाबा मोनजाखाया आरो। ओंखायनो जेखि जाया पार्टियाव थाया मानो, नोंथाङा जेरावखि पार्टियाव थाया मानो था, आंबो थागोन। ओमफ्राय बर'जों बर' नाथाय गावजों गाव दावराव जालायनांगौ जेबो गैया आरो। थैजासिमाव जों मावाबा रावबो मोनजाखाया। ओंखायनो बर'जों बर' गावजों गाव दावराव जालायनांगौ बाहाय जेबो गैया आरो। आरो जों बर'जों बर' दावराव जादों, गाबोन समफोरनो मालाय लिडारफ्रा गावजों गाव गोरोबनानै ओरै बारलाय ओरै बारलाय ओरै बारलायगोन। होमबा जों नायदावदो, गावजों गावनो नायदावलाबाय थादो। बेफोरखौ लानानैनो ओंखायनो जों बर'फ्रा जाहाथे दावराव दावसि जालाया आरो। आं मालायफोरनि सायाव बुंनो सानाखै, माने आंनि सायाव सानैसो मानसिफ्रा आंखौ बिपिएफआव हाबनायखाय माने बिराद मेगन सानानै आंखौ बिराद बखिदों आरो। खिन्थु बे बखिनायनि सायावनो आं बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। गाज्रि मोननो नाङा लोगोफोर, जाहाथे आंखौ गाज्रि मोनो ना मानो मोनदोंमोन आं, खिन्थु नोंथांमोनखौ गाज्रि मोना। जेखि पार्टियाव थाया मानो, पार्टिखौ लानानै जों दुगाबो जानो हाया, पार्टिखौ लानानै जों थैजासिम संसार जालांनो हाया। बेनिखायनो गासै आंनि लोगो नोंथांमोन गावजों गाव दावराव दावसि जायालासे जोङो नोंथाङा जेरावखि थाया मानो था, आंबो जेरावखि थाया मानो थागोन। जों मावाबानो मोनजाखाया नालाय, ओंखायनो जोङो अनलायनानै गावजों गाव बर' हिसाबै माने संसारखौ मोजाङै जालांनांगौ आरो। दा गावजों गावनो बिदि दावराव दावसि बखिलायनाय सोंखारलायनाय जालायोब्ला जों होनब्ला मा उन्नथि जानो, बबेयाव जानो? माबा मोनसे फिसा पार्टिखौ लानानैनो जों बर'जों बर' पाब्लिकजों पाब्लिक गावजों गाव दावराव जायोब्ला अब्ला बबेहाय बर'आ जौगाबावगोन जेन'बा? साननानै नाय आरो लोगोफोर। दा बेखिनिखौ आं बुंनानै दिनैनि जे भिडिअ' बेखौ आं एसेयावनो दोननाय जाबाय लोगोफोर, गोजोन्थों।